bini kokthumna rongno de hinman tamna bagi de hinka प्रथमनो चीनी मीडिया रौना आं लाइखेनो खाका हामथाय हामजामा यापारो आं तिनी जे कक सानानि नायमानिके मसे जे मारखाचिं जमातिया ताइ किरण कुमार जमातिया बो बोथार जांमानि यागुलो तिनी साल पलक मांगै थांका जे ताबो पर्यन्त बिनि नुखुंनि बरो डेथ सार्टिफिकेट मा याखो बरो पंचायत थांका पंचायत बो दरखास्त सुनारे गहने आं खबर नाखा हिंगाकाय तामसा आबोतो हॉस्पिटल से रिनाय दिने त्यां हॉस्पिटल थांगा सावा आबो एसडीएम ऑफिस पंचायत से रिनाय दिने के बुंनि परिवार काबु ब्लाइ खिनो माने हैरान नुं टंगाता माने लेंप्राय टं लाखा डेथ सार्टिफिकेट नि के डेथ सार्टिफिकेट माया नि बागै तबो बुंनि परिवार माने कुनु सामुंगो खाइमे टंगा ऑफिशियली बरक जामाना नि टंगमानि बुफानि बा बसाइनि जे थैनाय नि लुखुंनि बरक जामाना टंगमानि डेथ सार्टिफिकेट नि बागै बरक कुनु सामुंग खाइमे टंगा के डेथ सार्टिफिकेट माने यागुलो से सर्वाइवल सार्टिफिकेट माने खालाय गाव सार्टिफिकेट बो तबो बरक माया नि टंगा इनका आबुनि बागैना आं हास्ते हापांनि थानि कयनाय विशेष कयरा गुमुटी डिस्ट्रिक्ट नि निनि इनको डीएम नो आं कयनाय जे इमिडिएटली बंनि डेथ सार्टिफिकेट मारखासिं जमातिया इनकाय ताइ निनि किरण कुमार जमातिनि डेथ सार्टिफिकेट न रिनानि व्यवस्था आंथन कारण बंनि नुखुंनि बर रगलेंफ्रा बुइ टंखा इनकाय बरनि नुखुंगा हेनो बुफा थैमानि या बर रां पैसा बुदले बियालो खलाई टंगो इनकाय आबुनि बागै न दाक्ति बरनो डेथ सार्टिफिकेट रिनानि रिदि थाखाय खुखा हमनाय आं तिनि बिनुखौ नुखुं खुंनि बर नुबाय न कक साखा एवं चिनी किरण कुमार जमातियानि थैजानाय बिहिबायब्रो अर्पिता दा बर्मा जमातिया बाय बांकक साखा इनकाय मारखासिं जमातियानि बुसाजे खुंफुइ जमातिया बाय बांकक साखा बरतिन बखसु पर्यन्त डेथ सार्टिफिकेट मायाखो एवं बर लेंफ्रा बुइ दंगो बर कननि न मायाखो बर कननि न मायाखो ताबसु जरता इनका आबुनि बागैना आं साननि नायो अब हॉस्पिटल बा डीएम ऑफिस नि लाब करै बरनो इमिडिएटली जुदि डेथ सार्टिफिकेट देखाय बरनो ऑफिस नि जे मानथाय टंगमानि बनि नुखुं रगो जेता बनि जीपीएफ हिंदी बा विभिन्न पेंशन रंनि बा जे कोनो सामुं टांनानि क्षेत्रे उनको बर ऑफिस थांका डेथ सार्टिफिकेट सानजागो इनका जे कोनो जागा थांका सानजागो इनका बैंक रंनि रां तिसाना थांकायबो बा जे कोनो खायनानि थांकायबो बा बंनि इन्सुरेंस रंनि कतगुला अनेक किसु कतंगो काब्रो माननानि थांकायबो डेथ सार्टिफिकेट बा सर्वाइवल सार्टिफिकेट ब्लाइके नांगौ बुइ टंका बननि गाबोनि बागै आं गुमिति डिस्ट्रिक्ट डीएम ना आं कयनाय रिक्वेस्ट खालायो जे इमिडिएटली बंनि नुखुं खुंनि न दाता दि बंनि डेथ सार्टिफिकेट